होनांलांनो ओमफ्राय माने गुमैया दिनै ट्रेक्टरखौ लाना फैयाखै आरो ना ओमफ्राय दा नै माबा लादों फैगासिनो बोरो बेदरालाय बलेर' लाबोदों नङा बेदरानो ना बोरो नै बेदरा ओमफ्राय नै दाउ बेदर मा बेदर खोन्थादोब्रा एसे दाउ बेदर इयो सबायजों दाउ इयो आलुजों अमा बेदर थाइबें दङ आरो जोगोनारजों अमा बेदर दङ ओमफ्राय बिनानाव संनायखौ जाफैबाय आरो ना नोङो मावदाङानो बे संनायखौ नै जानांगौखौथ' बायद' जाबाय गाबोन दाउला खासिया जाहैनांगौ टेनसन गैया जानो हायो गुमै उन्दैसिन आरो ना बियो आब' मिन'नि तेरिका बिदिखौ बुङाब्रा गुमै उन्दैसिनसो दारियानो मोनाखै नै ओरैनो लादेरनासो फैदों बे खोस्लि फानाखौ दायो दे ओमफ्राय गुमै गेदेरखौथ' दे जादो दे जाबाय मा ओंख्रि होनदोंमोनलाय सबायजों दाउजों दाउ आलुजों अमा बेदरजों थाइबें भाजा दे जादो बस जोंना बैसागुआव देखायलायगोन मोजांनो दे जाबाय संख्रिफ्रा बोरै मोजां नांदों दा संख्रिया थिगानो दाउजों सबायजों सोर बासिनो हानाय बर'नि ओंख्रि फेभरेट नङा बयनिबो ओंखायनोब्रा हारसाफ्राथ' बेखौ मोनजाबा साबद्रायबायसो मा होनना बुङो आलु ओरै दाउजों सबायजों ओमफ्राय थाइबें माने नै बर'नि सबाया बिदि बेदरजों माबाजों खारै होनानै जायो ओमफ्राय एकदम अमाजों आलु होनानै जायो बर'आ एकदम थाइबेंखौ सामब्राम होनानै बर'आ जायो सालाद बायदि आरो एकदम बरिया जाखायो जोंनिया बर'आ नङा होमबा थिगानो र' आदैया जायासैना आदैयाथ' ओंखाम जायासै ओंखाम जायासै नामा होनना आदैया मानो जायासै जानो उखैबा जागौमोन जानो उखैयाखै नालाय ओंखायनो जाथ'ला हाबायाव जाबोखादों नो आदैया दा ओंख्रिखौबो आं खम खालामा ओंख्रिखौ गोथाव मोनो सबायजों दाउजों बाब सबायजों दाउ बर'नि एकदम बर'नि फेभरेट गोथावानो गोथाव आरो दे जाना हो बिहामजो संनायखौ बिहामजो हाम्फे फिक्स लाबोबायलै बिखुनजोआबो गावबायदि गाहायखौ नायनानै नैथिं मादैया मिनिगासिनो ओमफ्राय जादोंना जायाखै मादैयालाय ओंखामखौलाय जाखांबाय ए आं खेबफैनो मोनासैबा नों जानायखौ दे जादो थांगौबाय मा ओंख्रि हा मा सालाय देखायदों देखायलाय दाउदै अमा बेदर ओमफ्राय जोगोनारसो दा फ्रिदमाबो हख्लायबाय जोगोनार जाया मा जोगोनार जालाया बेलाय दे सोर पास जाखाङो दे हा लासै लासै जा लासै जा लासै गुसु खालामनानै जा बारसु बार मासे मोनहांबाय नै गुमै मासे
Aku kurang saya. Enjor peran saya, enjor betul peran saya. ओमफ्राय मा फोरानजायो नोंना फुख्रिया गंबेसे दं होनदोंमोनलाय Menai. मा सोर सोरनिमोन Jadi abai. नों मा बेदर जायो Enjor, kusia, ओमफ्राय enjor, खांख्राइ, अमा बेदर, ओमफ्राय दाउ बेदर. ना जाया नोंना Jaya. नाखौ मा खालामो होनदोंमोनलाय नोङो Naho? Jaya. नङालै जायालासिनो मा खालामो नोङो नाखौ Purana. Udah. Cuma percina kalangan udah. Kalang warna cuma percina. Ini aman. Orang jualan mata injuk sagram macam tu, hah? Hei. माथो नायानो नै बालानि खांख्राइ बिराद गोथाव जायो ini mana दाब्लानो नै ini mana ini फिसा सेला थाराय गाज्लि nih ini kan tuh ini फिसा ini थाराय गाज्लिसलै फिसाखाय ini front asli aduh इलाय गिदिरथार aduh बालायाव हाबलै इलाय उनाव फिसा इलाय माथो बालायाव गोगोमथार माथो बुरो मोनबाय Ini yang setahun aja ini. Ibu. Ini. Ibu ni pilih mana? Iya. Nonton. Salah aja dong ini. Boy kelas nenek sindang. Nunga iji jarna maba kamane sarne bra. Jaga. Ini. Nuyar dong mana dong mana. Sampai biau na monkayna adibasफ्रा. Monkaya dulu kena ikut. Teknik mujang na. Ini macam tu. Pasti kena lagi. Ini. Macam. Kau lelaki ni. Belum bersuara orang gila. Siar. Dia jadi siapa dah? Mamang sundeng bayi dua lai. Wah, ni samrang kursi. Alah si japinya ni samrang kursi jah sih nama jenis hampir lai. Biar berbiaya mah berbiaya. Berbiaya nama bijing lai. Ayo, mizem budara mau betul apa? Mau betul, berai kopi, alu, labra, berai biar lemas sundeng. Pongbai runai ni mah kan tapi hari lokal dah kan dah. Thap nama. Mana sih awak thajing lemgas ni? Nei, saurin jan mau sih sekarang. Abo jangan ni gider sinar biar orang sini haba zai nai. Ini ada. Entah mana naik ni nanti pun macam mana. Malah pun lagi. Ni leh thajing lemgas ni. Saurin jan ni lem nak kau thajing pun lembas. Ya. Baik ni nak saurin jan nak bisnis lem ada. Sekarang saya saurin jan ni. Ya. Lem ni nua. Online order kami nama. Dikazai ina bopa. Saurin jan. Be bibon di sini na godai godai erna. Numpre masih nanti bolonggo, hampir kelai. Dah permane. Baik ni cinggung ah. Nih, leka pore gasnya. Nebe abu kita sini salar, unun nebe ni, ambrai nebe Supriya, ambrai jibika abon deni. Nih cing dong ade. Kelana. Jumna, ambrai gumai. Bakal dong selai. Mobile lighting. Ya. Ayo di mana? Kali nasi nama aja dah, bosa.
लानोसै नायखागासिनो आरो ना गारिखौ गारि लानो नै फंबाय जालाख'वा जोंना नै दिनैसो फैलायबाय दाउला माबादों आरो ना बुथारदों जागोन दा जमानो दाउआ माने न'आव थाया नालाय ओंखायनो जानोसै बेखौ साहा गाइखेर साहा फुंनि लोंखावनोसैलाय नै सुप्रिया मा नायदों नोंलाय हा मा नायदों केमस्ट्रि हा भिडिअ बानायनाय बा मबाइल नायनाया नारखो नायलायथारदों साहा लोंसै र' मा गामसा हंला हंलिखौ नायखेला गामसा बयलार गोदादों बयलार फिसाबो दं नै ओमफ्राय बिख्लोखौलाय मानो गारासै बिखायाव हो बियो बिखाया फिसायाबो नै मानैल' मासे गिदिर मासे फिसा मायो बिखाया आंसो माथो गाराखै बिख्लोखौलाय गारनाय रानगासिनो लायदो हा लायनो थांदो माया माल सोर मा माल लायनांगौ आइकनिक फिसाज्ला सानैजों एकदम सासे साथाइथिं होफैग्रा सासे नायग्रा सासे गोदाग्रा नायदो एबार दाउनो फरमुला गोदानायजों अखासो हागोनदांलै बार गुसुसो फैदों माथो खनसेनो गोदा नङाबाथाय गुरै गिदिर गोदाबाथाय जायो नामा जाया